खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायबाय। दायो जों माबायाव दंफैयो कुसुगावहाय। दा नै मादैनि दखानावहाय दख'ना बिराद मोजां मोजां दं नै बेवहाय। नोंथांमोना ओरैनो आन्दायदोंब्ला नैबे बास स्टेन्ड गुदियावहाय दङ मादैनि बियो। बिराद मोजां मोजां ना मादै दख'नाया? ओरैनो लाफैनो हागोन, मादैनिफ्राय बायनो हागोन, खम समावनो मोनगोन, एसे डिसकाउन्ट दं आरो। दा नोंथांमोना नै नायनो हागोन, बिराद कालार मोजां मोजां आरो लोगोसे दस्रा कालारफोर दङब्ला माने अर्डार हरबानो मोननाय जागोन। दा बियो कुसुगावहाय दङ, कुसुगावनि बास स्टेन्डनि साइडआवहाय। दा नोंथांमोननो ओरैनो प्रयजनबा माखासे नांगौबा माने बेवहाय लांफैनो हागोन। बारा नङा दामाबो। दा दस्राफ्रावहाय बिराद दाम लायो, खिन्थुहाय बेवहाय बारा माबा नङा, एसे माने खम रेटआव मोनगोन आरो लोगोसे जिनिसफ्राबो बिराद मोजां मोजां। दा बेवहाय माने सब मोननो हागोन, सनाबो दङ, आंबो लाबाय नै बायदिसिना लाबाय, सनाफोरबो दङ। दा सनाफोरखौबो नायनो हागोन नै बेवहाय नै देलाय बिराद मोजां मोजां दं नै बेवहाय सिङावहाय। नोंथांमोना ओरैनो माखौ फसायो बेखौनो मोननो हागोन आरो नै बेयावबो नै। थेंक इउ, नोंथांमोना ओरैनो फैनानै ट्राइ खालामफै, नांगौबा ओरैनो लाफैबानो जाबाय। थेंक इउ, अल दा बेस्ट।